बानायलायनोसै बयलार लोंनांगौ जानांगौ लोगोफोर बानायलायनोसै आं दा इयाव गेसाव लोगोफोर साराय जानबाय थाव होनोसै लोगोफोर थाव होबाय थावा दुंबाय लोगोफोर पियास होना लानोसै पियास होबाय दसे मान होनो पियासखौ लोगोफोर बेदर खानोसै लोगोफोर कालार होखाबाय नुबाय जों लाबोखाबाय सेरेब जुमाय रेडि माइ गायनायाव हैनो नागिरदों लोगोफोर पार्टिकनि बेदरखौ बानायबाय दं आं दा आलु एसे होना लाबाय नैजा दंबावो दैजों दा एसे होनानैसै आलु लोगोफोर नै लोगोफोर रानबायानो रानबायानो नै लोगोफोर रानबाय दं एवना लाबोखांना गायग्राफोरनि ओइ नांबावगौ गायबाय नै लोगोफोर जुमायल'खौ खासिखौ लामाखै मान इखौ जाबाय A few moments later. देनजारलै दाथा लोगोफोर खोथिया फुदों लोगोफोर खोथिया फुग्राफोरा मोसालायदो खोथिया फुदो ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है ini kecil udah cara kan udah reels mana ini ini reels viral so viral viral itu mau gue online nih malah kedan ini ketiak udah reels itu deh online kedan itu deh ketiak mana itu deh Gloria itu deh Ria
علاش تلوموني Lekker voor ja, last nih. Oh, ka free na je. Free oh kan nai. Lekker खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया